खुलुमबाय गिबियावनो गोजोन फुंबिलिनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय आरो हामलायनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम खोनासंलांगोन। BTC बिसायख'थिनि आथिखालाव सोलिबाय थानाय हिंसायारि जाथाय जाबाय थानायखौ नायोब्ला बिसायख'थिनि समाव बेनिख्रुइ बांसिन बुलाय सोलाय दाङाबाजि जागोनखौ जों नुहुरो। बेनि गेजेरावनो फकिराग्रामावबो राजखान्थिखौ लानानै हिंसायारि जाथाय सोमजिदों। फोरमायथिनाय बादिब्ला फकिराग्रामाव गोदानै लुफुंनाय JSPनि बिसायख'थिनि फोसावदिं मावख'खौ सावनानै गालांदों दुथां सुबुंफ्रा। JSPनि बिजाथि सुकुमार देबनाथआ बे खौरांखौ फोसावदों। बे बिसायख'थि फोसावदिं मावख'खौ जायफ्रा सावदों बिसोरो गावसोरनि हानजाया जेनगोन होननानै मिथिखादों आरो जोंनि JSP हानजाया देरहागोनखौ गिनानै बेबादि हिंसायारि जाथायखौ खालामदों होननानै फोरमायथिदों। नाथाय बे मावख'खौ सावब्लानो जोंखौ एबा जोंनि देरहानायखौ रावबो होबथानो हाया आरो जों देरहाखागोन मानोना जोंजों गोबां रायजो राजाफ्रा हेफाजाब होगोन। बिथांमोना अफिसखौ सावनानै होदों आरो जुदि जोंनि गारिखौबो सावोब्लाबो बिसोरहा जेबो मुलाम्फा जाया। जाथायखौ लानानै जों पुलिसनो बे खौरांखौ हरदों आरो जों खावलायदों जाहाथे पुलिसआ बिसोरखौ संदाननायनि गेजेरजों थाबैनो साजा होयो बेनि थाखाय जों खावलायदों होननानै फोरमायथिबावदों सुकुमार देबनाथ बिथाङा। नंखाय आफादनि मुं लानानै रां दाबि खालामनाय सासे सुबुंखौ खादों पुलिसआ। मिथिनो हानाय बादिब्ला बक'नि सासे शंकर राभा मुंनि सासे सुबुङा नंखाय आफादनि मुं लानानै 1 लाख रां दाबि खालामदोंमोन। रां दाबि खालामजानाय सुबुङा बे जाथायनि हेंथायै थानायाव केस थिसनदोंमोन। उनाव रां दाबि खालामग्रा शंकर राभाखौ रांखौ लांनो थाखाय लिंहरफ्लानानै रां लायनो थांनाय समाव पुलिसजों खाजायो शंकर राभाया। बक'नि जारापारानिफ्राय खानो हायो बे रां दाबि खालामग्रा शंकर राभाखौ। बावैसो सान सिगां UPPL दोलोनिफ्राय ओंखारनानै उदां बिजाथि महरै नमिनेसन गथायनाय ड सांग्रां ब्रह्म बिथाङा थाबैनो UPPL दोलोआव फैनानै गावनि बिबानखौ मावफैफिनगोन होननानै फोरमायदों UPPLनि दैदेनगिरि इराग्दाव ब्रह्म बिथाङा। बिथाङा फोरमायथिदों दि ड सांग्रां ब्रह्म बिथाङा 14 नं चिरांदुवार बियाबनि UPPL दोलोनि सासे टिकेट दाबिदार बिजाथिमोन नाथाय बिथाङा टिकेटखौ मोननो हायासै। आंबो बनरगाव बियाबनि टिकेट दाबिदारमोन नाथाय आंबो टिकेटखौ मोननो हायाखै। अब्लाबो आं दोलोखौ एंगाराखै दोलोनि जानानैनो आं खामानि मावगासिनो दङ। दोलोनि डिसिप्लिनखौ मेनटेन खालामनानै जों हाइकामान्डनि जा डिसिसन बेखौ जों रेसपेक्ट होनानै खामानिखौ मावगासिनो दङ। बेखायनो ड सांग्रां ब्रह्म बिथाङाबो साननैसो उनाव दोलोआव फैफिननानै गावनि खामानिखौ मावगोन होननानै फोरमायथिदों इराग्दाव ब्रह्म बिथाङा। नेपाल हादोराव ससियेल मिडिया एप्स एबा प्लेटफर्मखौ बन्द खालामनायनि हेंथायै दासिमबो सोमावसारनाया सोलिगासिनो दङ। बे सोमावसारनाया गिख्रंथावसिन महर लानायखौ नुनो मोननाय जादों। मिथिनो हानाय बादिब्ला संसद भवन सिफायनो नाजानाय सोमावसारगिरिफोरखौ गुलि गावनो बिथोन होनाय DSPखौ सोमावसारगिरिफ्रा बुग्लि बुथारदों आरो बे गिख्रंथाव सोमावसारनायाव फिन आरोबाव पुलिसनि गुलियाव सानै सोमावसारगिरिफोरा जिउ खहा जानायनि खौरां मोननाय जादों। दासिमबो गोबां दुंहाव थासारिया सोलिगासिनो दङ नेपाल हादोराव। BTC आव जोंनि सोरखारानो फैगोन आरो मेजिक नाम्बार जेसेबां नांगौ बेखौ जों मोनगोन होननानै दाबि खालामदों BPFनि बिजाथि प्रेस मोसाहारि बिथाङा। बिथाङा फोरमायथिदों दि फैबाय थानाय BTCनि जानो गोनां बिसायख'थि बेखौ लानानै रायजो राजाफ्रा जोबोरैनो सांग्रां जानानै दङ आरो आं जा बियाबाव बिसायख'थि गेलेगोन बेयाव बिथांमोना आंनि सायाव फोथायनाय दङ जायनि थाखाय बिथांमोना आंखौ मदद होनो थाखाय ओंखारबोदों आरो बिथांमोना बे खेबाव BPF सोरखारा सोरखार दानायखौनो लुबैदों। मानोना बे बोसोराव UPPL सोरखारा जेरैबादि रायजो राजाफोरखौ थगायदों आरो फोथायनो गोब्राब खालामदों बेनि थाखाय UPPLनिनो गोबां मददगिरिफ्रा BPF दोलोआव फैनानै आखाइ हमफैदों। बेनो रोखा जायोदि बिथांमोना 5 बोसोर रायजो राजाफोरनि थगायनाय फिथाइखौ बिथांमोना फैगौ 22 सेप्तेम्बराव मोननो थांगासिनो दङ। BPF दोलोनो बिसायख'थियाव देरहासार जानो थाखाय जेसेबां मेजिक नाम्बार नांगौ जों बेखौ मोनगोन। थांनाय 2020 मायथाइनि बिसायख'थियाव BPF दोलोआ जेसेबां मासि मोनदोंमोन बे खेबाव बेनि बांसिन मासिखौ BPFआ मोननो हागोन। बे खेबाव रायजो राजाफ्रा जथायै सोरखार दानायखौ लुबैयाखै आरो बे खेबाव हारसिङै सोरखार दानायखौसो बयबो रायजो राजाफ्रानो लुबैदों होननानै गावनि बिबुंथियाव बुंथियो प्रेस मोसाहारि बिथाङा। काछाराव पुलिसआ काछारनि लखिपुराव खमैबो 1,50 लाख रांनि हेर'इनफोरखौ बोखांनो हादों। 25 था साबुननि बाक्सुआव लाबोदोंमोन बे हेर'इनफोरखौ। बोखांनो हानाय हेर'इनफोरखौ 300 ग्राम जागोनखौ मिथिहोदों पुलिसआ। बेनि अनगायैबो बे जाथायजों सोमोन्दो थानाय सासे इमरान उद्दिन चौधुरी मुंनि सासे सुबुंखौबो खानो हायो काछार पुलिसआ। खावसे सुबुंफ्रा बावैसो सान सिगां जानानै थांनाय भैरबकुन्द बियाबाव बुलाय सोलाय दाङाबाजिखौ लानानै रिहन दैमारिखौ सोंखारिदों आरो बेराफारसेथिं जायगानिनो सुबुंफ्रा रिहन दैमारिया बिसायख'थियाव देरहानायखौ लुबैदों आरो रिहन दैमारिखौनो मदद खालामनो थाखाय ओंखारबोदों। जायगानि सुबुंफ्रा फोरमायथिनाय बादिब्ला
UPPLनि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथाङा सासे मोजां मोननाय आइजो दंबावो आरो जों बेखौ नुदों आरो खोनादोंबो होननानै फोरमायदों। भैरबकुन्द बियाबाव बिथाङा धोरोम बासिसो रायजो राजाफोरखौ नायो होननानै अजद दैखांदों आइजोफ्रा। बेखायनो जोंनो फैबाय थानाय बिसायख'थियाव रिहन दैमारि बिथांखौनो देरहासार खालामगोन आरो बिथाङा सोरखार थानाय समाव जोबोद मोजां खामानि मावदोंमोन। बिथाङा थानायाव न'-बां लामा बायदि बानायनानै होदोंमोन, नाथाय बे भैरबकुन्द ओनसोलाव UPPL दोलोआ जेबो जौगानाय खामानि मावाखै। बिथांमोना मावनाय खामानिफ्रा BPF सोरखारनि समाव मावनाय खामानिसो, गुबुना मावनाय खामानिखौनो बिथांमोना गावसोर मावो होननानै बुंनानै लायो होननानै अजद दैखांदों जायगानि सुबुंफोरा। उदां बिजाथि महरै नमिनेसन गथायनाय गुनेश्वर गयारी बिथाङा गावनि नमिनेसनखौ बोखांना लाफिनबाय आरो UPPL दोलोनि जानानैनो खामानि मावनो थाखाय ओंखारफिनबाय। UPPL दोलोआ माबादि बबे थासारियाव UPPL दोलोखौ दानाय जादोंमोन आरो मानो दानाय जादोंमोन बेनि बागै आं मोजाङैनो मिथिगौ। बेखौ बुजिनाय एबा सानफिननायनि उनाव आं आंनि उदां बिजाथि महरै नमिनेसन गथायनायखौ बोखांनानै लाफिनबाय आरो UPPL दोलोआवनो आं थानानै खामानि मावनो थाखाय ओंखारफिनबाय होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायदों गुनेश्वर गयारी बिथाङा। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।